जमा खामाखै लांगोन इनिफ्राय जावनि दे नै गोदानथार एन्जर मोनगोन खोमा इंगिनि नङा गिदिर मोनजागोनथ' जावबा हाय फ्रेन्ड्स खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायफिनबाय लोगोफोर जों दिनै बोराय बुरै सानैजों माइ थुब्रायनो फैदों माइ बजा फोथाराव मालाय गासैबो नाजोब्बाय जोंहाल'सैथार फोथाराव रावबो गैथारला दिनै जोंहाबो थुब्रायनानै गाबोन नानोसै लोगोफोर दिनै आं भिडिअ'आवहाय माइ बजा थुब्रायनायखौ नोंथांमोननोबो दिन्थिनोसै अननानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो अब्ला आरो गिबियावनो जाय आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै प्लिज थाबैनो साबस्क्राइब खालामदो अब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायदो आंनि भिडिअ'खौ माबायदि देखोगोन देखिनाय ओरै देखि आंथिं फोथाराव फैदो माइ बजा थुब्रायनो बयहाबो नाखांजोब्बाय जोंहाल'थारसै जोंहानि बिलोनि माइया बेनोमोन लोगोफोर थुब्रायनायफोरा बिलोनि गोजा जाय सिगांनि भिडिअ'खौ नायदों मोनथिगोन बिलोनि माइया बेनोमोन दै गोथौआव गायनो हायिया
जोब्बाय लोगोफोर माइ बजा थुब्रायनाया जोब्बाय सोर फैगोन ना फैया खोन्थादोंमोन ट्रेक्टर फैयाबा गैला गैलाना जेरावबो अबावलाय गोमालायखोनो अबाव थांखो लाव खबायाव जखोमाना दं साला जलफै लाफाबा जानो हायो आरामसे जाना हा दैबो लाबाखै दै गांदो दायो आरो दसे जनोसै हाय गलादो दैबो लाफाया गोसोआव गैया दैबो लाफायाखै न'आव लोंनोसै आरो दिनैनि भिडिअखौ अब्ला आं बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावगोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ दायो न'आव थांसै लोगोफोर बाय बाय